रायजोफोर आथिंखौ जों मानो बिदि बुयो नोंसोर सुयो नोंसोर मिथिखागौ आथिं सुनायनि जाहोनखौ ओरै सारसोनांगौ खर'आव मन्दिराव हाबबा जों दिनै फुजा होनो नागिरदों जोंना दिनै मुहुरत दङ आदा फंकसा आथिं सुनाय माने मिथिखायो नोंसोर बयबो मा दं आथिं सुना लाजोबदो बे थानाय माने मा दं मिथिखायो नोंसोर नैबे जाग्रा लोंग्रा दा देखायनोसै नोंसिनो आं देखायनो दिनै मा दं रायजोफोर नै गोदान मोनसे मुभि बे मुभिनि मुङानो जाहैबाय दाखा जोमै फिल्म बाय पंकज लाहारी आदा पंकजनि डिरेक्सनाव दाखा जोमै गोदान मुभि फैगासिनो दङ स्टारिं लिंसार मनालिसा बिग्राय सोरां बसुमतारी डिअपिआव मेकआपआव मानाब्लाबो दं करिय'ग्राफियाव बिग्राय बसुमतारी यानिकि आं दङ सिंगाराव रिमाल सोमखोर नोंथांमोना फरायना लादो सोर दङ दा मेन रलावहाय बिसोर साथामा दङ लिंसार मनालिसा बिग्राय आंनाबो बिग्राय बै बिग्रायसो स' नोंथांमोना बे फिल्मानो प्रडिउस खालामजागोन जोंना एसबिसिनि प्रडाक्सन टु ब्रादार्स एन्टारटेनमेन्ट एन्ड एमएन प्रडाक्सननिफ्राय मोनथाम प्रडाक्सन लोगो लांना खालामदों स' जोंना शुटिंआ जासिगोन दिनै मुहुरत दङ हाबजाबायना नै जोंना दिनै जयग सावगोन मुहुरत दङ गोथार सानखौ लानानै जों दिनै फुजाखौ होगोन जाहाथे जोंनि शुटिंआ मोजाङै मोजां जानानै थाङो बयजोंबो अनसायजायो जों जयगखौ होना लाग्रोनि नोंथांमोना नायलांबाय था मुभिया फैगासिनो दं जों दा जयगखौ होना लाग्रोनि नोंथांमोना नायलांबाय था आं नोंसोरमोननि सिगाङाव पस्टारखौ देखायखाबाय स' सोर दं लिडआव मेन लिडआव दं लिंसार बिग्राय एन्ड मनालिसा हाज'वारी फार्स्ट टाइम मनालिसा हाज'वारीया मुभियाव आगान होगोन स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय बहुत मोजां जागोन मुभिया दाखा जोमै ओरै जोंना डिरेक्सनाव दङ आदा पंकज लाहारी आदा नोंथांमोना बयबो सिनायखायो स' नोंथांमोना नेनानै थादो जोंहा शुटिंआ दिनैनिफ्राय जागायगोन दायो जयग जोबखांनाय लोगो लोगो जों कासिकटआव शुटिं लाहैगोन स' नोंथांमोना शुटिंखौ देखायथ'आ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों फुजाखौ होना लाग्रोनि नै जोंना बिथांबो दङ बिथाङा जाहैबाय डिअपि मुभिखौ खेबगोन स' नोंथांमोना नायलांबाय था फुजाखौ होगोरनि इसोरनि सेराव जों थांनि नायलाय बिथाङा मेकआपआव मिटिं जायो ओंखायनो मस्जिदाव सोआ बिसोर जोंखौ मस्जिदाव सेक्रेट मिटिं जायो जयगखौ दासो होखांबाय जोंनि गोदान मुभिनि जे मुहुरत जे जयग होनाय बे हाबाफारिया जोब्बाय दा जों बेवहाय फिथा हास'नाय हाबाफारिखौ खालामसिगोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंना सफैनांगौ मानसिफ्रा गासिबो सफैखाजोब्बाय स' नोंथांमोना नायलायदो जोबोद थाबाय नों मा होनो जयगआ जोब्बाय जोंना दा मा खामानि दंबावो जोंना बे रान्थे बे मिथे दा मा खामानि दंबावो जोंना जयग जोबनायनि उनाव दा पिक्सारखौ फिथा हास'गोन पस्टार अपेनिं डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बिथाङा सफैबाय जोंना ओइ नोंथ' दंखायोना खुलुमनांगोन आं खुलुमा हानाय नङा नोंखौ खुलुमनो महारानि आथिङा नोंथांजों दे प्लिज आं देरसिन नोंनिफ्राय आं महाराजाखौ बिदि दोनदों आं सेफ पार्बती बियो दे महारानिसो महाराजा औ सामनि बोरादो लाफाथिखौ मोन समायनाखौ मोनथारदों
दे हाबा बेखौ खुलुमनानै खुलुमनाय बावबाय दासो सफैदों मेन हिर'आनो जोंना दा बिथाङा पस्टार अपेनिं खालामनाय दं जोंना बिनि उनाव जयग' होखांबाय जयग' होखांनाय लोगो लोगो बिथाङा सफैबाय दा पस्टारखौ अपेनिं खालामदों नोंथाङा मा बुंनो सानो एबाउट दिस सफैबायना जयग' होखांनायनि जोबफैबाय दाथ' जागायजेननोसै आरो जोंनाथ' आदा पंकज लिरनाय बिथाङानो अननायखौबो खालामबोदों आरो बहुत मोजां मोजां सावथुन बिथाङा बरनबोबायबो दङ जेरेखम गान्जा फाग्ला आदा पंकजनिनो लिरनाय दा बेवहाय जोंहा नै सोरांमोन दङ मनालिसा आरो दा बिराद मोजां मोजां आर्टिस्टफोरबो दं बाव आसा खालामबाय शुटिंआ जोंना दिनैनिफ्राय जागायजेननायावहाय मोजाङै मोजां साक्सेस जाहैथों इसोरनियाव बेखौनो आर'ज गाबो आरो बयबो रायजो राजाफ्रा अनसायबायबो थाखायो नालाय आरो बयखौबो बेनोसै आरो मा होनबावनो आरोना बिदिनो अनसायबाय था नायलांबाय था सिनेमाखौ जोङो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बेबादिनो इन्टारटेन खालामलांबाय थानो आरो हारिखौ बेबादिनो जेसे हायो जौगाहोलांबाय थानो जेसे हायो नाजानोसै आरो गोजोनथोंसै थेंक इउ नोंथांमोननो आं एबार बेनि एक्ट्रेस मनालिसानिफ्राय एसे फंनैसो बिबुंथि होगोन खोनासंबानो जाबाय नोंथाङा फार्स्ट टाइम रना नैबेखौ आन्दार मा होनदों नंगौना नङा दे नंगौ नङा दे दे नोंथाङा बे जमि दाखा बड' फार्स्ट टाइम ए बड' मिउजिकेल मुभि बेवहाय नोंथाङा गोसोखौ माबादि मोनदों दिनै मुहुरतआव फैनानै आरो दिनैनिफ्राय नोंनिनो शुटिं जाजेनगोन नोंनि न'आव स' नोंथाङा माबादि मोनदों गोसोखौ दा जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोबोर एक्साइटेड कि बेयो आंनि फार्स्ट फिल्म माने गिनायबो मोनदों आरोना आङो हागोन ना हाया जाबाय थादों आरोना माबा खाथियाव खेबोलै बे मानसिया ओमफ्राय आङो होनदों जे बेनो आंनि फार्स्ट फिल्म आरो जोबोर गोजोननाय मोनदों आरो गिनायबो मोनदों आरो आसा खालामो नोंथांमोनहा जोंखौहाय सापर्ट खालामगोन होननानै ओमफ्राय नोंसिनि दारैसो जोङो साक्सेसफुल जानो हागोन थ' बेखौनो सापर्ट खालामदों होननानै दानिया जों बिग्राय सासेनाव सोंनि बेबो मुभियाव एक्टर खाथियाव जमि दाखा नोंथाङा मा बुंनो सानो मुहुरतआव फैनानै दिनै जोंना शुटिं जागोन मागोन पाब्लिकनो मा इनफरमेसन होनो सानो बिराद मोजां दिनैनिफ्राय जासिगोन शुटिंआ फार्स्ट डे दिनै दा मुहुरतबो जाबाय आसा खालामो बयबो मोजां मोनगोन पाब्लिकफोरखौ माबा मोनसे आं बेखौनो बुंगोन माबा मोनसे गोदान नुनो मोनगोन आरो जेरेखम जोंनि बर'आव बड' फिचार्स फिल्म बा बड' कमेडि फिल्म बा बड' रमान्टिक फिल्म जायोमोन एबाराव जोंना रमान्टिक प्लास बड' मिउजिकेल मुभि जागोन जाय बुस्थुआ माने दिनैसिम जाफेराखैयानो बुंजायो आरो जोंनि इन्डास्ट्रियाव दा नुनो मोनगोन माबा मोनसे गोदानखौ नुनो मोनगोन आरो ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय ओम पूर्ण परब्रह्मनि ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो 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 ओम दाखा जमायनि जय दाखा जमायनि जय दाखा जमायनि जय जोंना दिनै पस्टार अपेनिंआबो जोब्बाय मुहुरतआबो जोब्बाय स' जों दा शुटिंनि फारसे गिबि खेब शुटिंनि फारसे जों दावखोसिगोन कासिक'ट्रायाव जों मनालिसानि न'आव थांनानै माने न' नङा बे शुटिंआव रलावहाय न' जागोन मनालिसानि न'आ बेवहाय स' बेवहाय जों शुटिंखौ लाहैगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादों जों फार्स्ट मुभि शुटिंखौ लाहैनोसै स' नोंथांमोना मुभिखौ नायनो नेबाय थादों ओरैबायदि सुपार दुपार हिट जागोन मुभिया एकदम ब्लकबास्टार नोंथांमोना लादो फुल क्वालिटियाव मोजांनिफ्राय मोजां खालामनो नाजागोन स' नोंथांमोना नेनानै थादो बाय बाय